गारि भारा बोनानै जाग्रा सरासनस्रा सुबुंफोरा लामानि थासारिखौ लाना दुखु फोरमायदों। लामानि थासारियाथ' जोंना बै सिमला बागाननिफ्राय सान्थिफुरसिमा बिराद गाज्रिखा। लुबैदों माने सरकारा जाहाथे नैबे लामाखौ इलेक्सननि सिगां जाहाथे एसे नाजानानै माने मावना होयो जों बेखौ आसा थादों आरो। चिरां जिल्ला 14 नं बियाबनि सिङाव थानाय सान्थिफुरनिफ्राय सिमला बागान थांग्रा लामानि गाज्रि थासारिखौ लानानै बे लामाजों सानफ्रोमबो हान्थिग्रा रायजो राजाफ्रा गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। गारिखौ माने एफा लासै सालायनो फंबाया? लामा गाज्रि जों खरावनो सालायनो हाया। खमैबो 4 निफ्राय 5 बोसोरनिफ्रायनो गाज्रि थासारियाव गोग्लैसोना थानाय बे दोंसे लामाखौ बिटिसि बिसायख'थिनि सिगां मावफुंना होनो थाखाय गारि भारा सालायगिरि सुबुंफोरा खुंथाय सोरखारनिसिम गुरैयै खावलायहरदोंमोन। बे लामाजों सानफ्रोमबो हान्थिग्रा रायजो राजाफ्रा बे समाव खौरां बिजोङाव मा फोरमायदों फै मिथिना लानो। गारिखौ माने एफा लासै मोस्रोम बायदि सालायदों नोङो? सार आङो माने बै लामाया बिराद गाज्रिना आरो आं अजन लादों नालाय ओमफ्रायो एसेबाबो गिनांगौ जायोना आरो खिस लानानै सालायनांगौ जायो सार। लामानि थासारिया बिराद गाज्रि नामा? लामानि थासारियाथ' जोंना बै सिमला बागाननिफ्राय सान्थिफुरसिमा बिराद गाज्रिखा। ओमफ्रायो जोङो 15 मिनिटआव सहैनांगौआनो 25 मिनिट गाहाम लानो नागिरो एखमबा। बेसे गोबाव जाखो बेबायदि थासारियाव थानाया? गाज्रि थासारियाव थानाया माने आङो हाबा जाफैनानै नुफैजेननायनिफ्राय गैयाबाबो 5 बोसोरसो जाबाय आं नुनाया। आं जेनेबा 7 बोसोर जाबाय नालाय बिदि आरो। बबेनिफ्राय बबेसिम मा गामियाव थाङो बे लामाजों? बे लामाजोंथ' आं हरै बारा थांलाबाया ओमफ्राय ओरै देलायस्रि थाङो सिमला बागान थाङो आरो बे लामाजों। खयथासो गारि दं बायदि हरै बे लामाजों थांग्रा? गारियाथ' गामिया ओरै डाइरेक्ट थांबाथ' देलायस्रिं थांबा खुंग्रिं मोनहैयो बे लामाया। बै खुंग्रिंनि लामाया बेजों गासोहैयो आरो। सरकारा गोदान सरकार फैनानै 5 बोसोर जालायबाय, नोंथांमोना जेबो बिनानै लानो हायासै नामा? बिनायाथ' जोङो माने गोजौ लेभेलनिथ' जों रायज्लायनो हाया नालाय ओमफ्राय जों गावजों गाव होनलायबाय थायो। सरकार गोदान फैबाय हिसाबैथ' जोंनो लामाखौ नायना होथारनांसिगौमोन बेबायदि आरो। इमारजेन्सि समाव माबायदि जायो खस्थ'? इमारजेन्सि समावथ' जों स्कुलाव एखमबा फिसा दोनहैनाय मानाय जायो ओमफ्राय एखमबा टाइम हास्लाबा जों थाब थांनो हाया जायो आरो बिराद खस्थ' जायो एखमबा लामाया। अखा हाबाथ' बिराद गाज्रि जायो। मा खावलायगोन सोरखारखौ? सोरखारखौथ' जोङो खावलायनो सानो जेनेबा जोंनि लामा थासारिफोरखौ थाबैनो मोजां खालामना होनांगौ आरो जोंनि थाखाय लामा सामाफोरखौ। नोंथाङा सानफ्रामबो बिदिनो गारि भारा बोबाय थायो नामा बे लामाजोंनो? बोबाय थानाय जायो आंथ'। जा हौवाया एखमबा दस्रायाव बाहेरायाव खारो नालाय मिस्ट्रि एरि मावो नालाय ओमफ्राय आंनो पेसेन्जारबो बोयो मालाबा। सानै खामायो? खामायनायाथ' खामायनांखागोन। फरायनाय गथ'फोर साबेसे दङ? गथ'आथ' आंना सासेल' दङ, 8 बोसोर जाबाय आरो। गारिखौ मानो एफा लासै सालायदों आदाया? गारिखौ मानो एफा लासै सालायदों? बे लामायानो नै बिराद गाज्रिथार, लासै सालायाबानो जाया। बबेनिफ्राय फैदों? सालगुरिनिफ्राय फैदों। बेसे गोबाव जाखो बेबायदि थासारियाव थानाया लामाया? बेथ' बिराद गोबाव जाथारबाय। खमसे खम जोंबो गोजानावसो थायो नालाय ओमफ्राय दा फैनानैबो बेबायदि नुफैबावदों आरो। खस्थ' जायो? बिराद खस्थ' जायो। दा माबा मानसि लाबाथ' खायलें खुइलें बिराद बायो गाखोनो। मा खावलायगोन सोरखारखौ? सोरखारखौथ' बेखौनो खावलायनो सानो, बे लामाफोरखौ एसे मोजां नायबा हामगौ बिदि सानो आरो जों। बबेनिफ्राय मा गामिसिम थाङो बियो? बियो बे नैबेखौ अन्थाइबारि लानानै ओरै माबा सालगुरि, सिमला बागान, ओरै मैसो दखान, ओमफ्राय ओरै बै खावलासिम बेबायदि जोब आरो लामाया। दैज्लाङाव दै थायो, दैसिम थायो, बिराद खायलें खुइलें जायो, लासै सालायनांगौ जायो गारिखौ। बेबायदि बिराद थासारिया बिराद गाज्रि आरो बे लामाया। गोजाम सरकार थांबाय आरो गोदान सरकार फैनानै 5 बोसोरानो कमप्लिट जानोसै नै। नोंथांमोना बे लामानि सुबिदानि थाखाय जेबो बिबान लानो हायासै नामा? बुंनायालाय बुङो, सरकारखौ खावलायो, ओमफ्राय होगोन होनो आरो। ओमफ्राय दासान्दि बे लामाखौ माने जों मोजां जाजानो लुबैयो आरो लामाफोरनि थाखाय। माने स्कुल स्टुडेन्टफ्रा बिराद खस्थ' जायो थाबायनोबो मानोबो, बेनोसै आरो। बिटिसि इलेक्सना फैगासिनो दङलाय, माबायदि डिसिसन लागोन जुदि सोरखारा जेबो सुबिदा होआब्ला बे लामानि? सोरखारा बे लामानि जेबो डिसिसन होआबाथ' जोंथ' माथो बुंनो रोंनो। बे एसे गिदिर गोलावफ्रा मा सानो बेनो जागोन आरो। मा समस्ति गोलैयो बियो? 14 नं समस्ति बियो। लामा गाज्रि जों खरावनो सालायनो हाया। बिराद लासै सालायनांगौ जायो जों। दा सरकाराबो नायस'ना जों मा खालामनो, लासै सालायनांगौ जायो। बेसे गोबाव जाखो बेबायदि थासारियाव गोग्लैसोनानै थानाया?
गैयाबाबो 4 बोसोरसो जाबाय आरो फुरा गाज्रि दा नायस'ना माथो रावबो इलेक्सन फैबाल' फैनाय जायो बबेनिफ्राय बबेसिम थाङो मा गामि बे फुरा ओरै हादानसिम जौहैजोब्बाय आरो दा ओरैनो मेना सान्थिपुर सिमला बागान ओरै थाङोबा खुंग्रिं जाहैबाय दा बेनो गोदान सरकार फैनानै बोसोरबा कमप्लिट जानोसै नोंथांमोना जेबो बिबान लानो हायासै नामा बे लामानि थाखाय ओरैनो मावग्राफ्रालाय दङ होननानै जों खोनादों गामियाव दैदेनगिरि दं होननानै खिन्थु मावदोंना मावा जों मिथिया आरो मा सेलायलायनायाव जायो बेखौ जों मिथिया माथ्र एखमबा खोनायो जाबायनो ओमफ्राय मावनायखौनो नुवा इमारजेन्सि समाव माबायदि खस्थ' जायो थांलाय फैलाय लोमजानाय मानाय खस्थ' माने जोङो बे लामाखौ 20 मिनिटनि गेजेराव थांलाय फैलाय थांनो हायो आरो खिन्थु जोंनो दा आधा घन्टानि बारा लायो आरो लामा गाज्रिनि थाखाय ओरैबायदि स्ल' सालायनांगौ जायो आरो दैज्लां फैबाय दाथ' हाब्रु दैब्रु बिराद जारला बिटिसि इलेक्सना फैगासिनो मा डिसिसन लागोन नोंथांमोना जुदि जेबो लामानि सुबिदा खालामना होआबा माने लुगैदों आरो माने डिसिसन गैथ'वाबाबो जों लुगैदों माने सरकारा जाहाथे नैबे लामाखौ इलेक्सननि सिगां जाहाथे एसे नाजानानै माने मावना होयो जों बेखौ आसा थादों आरो